Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबिनि अपडेट दङ। कर'नानि फारसे नोजोर लाखिनानै रायजोआव हलिनि थाखाय गोदान नेम। कर'नानि फारसे नोजोर लाखिनानै हादरनि गुबुन गुबुन रायजोआव हलिनि थाखाय गोदान नेम फोसावनाय जादों। मिरु सरकारा रायजोखौ बिथोन होनाय नेम बादियै हलि गेलेनो खावलायो। हलि गेलेनायनि थाखाय होनाय नेमफोरा जादों हलि गेलेनायनि मुङाव सुबुं थुबुर खालामनो हेंथा होनाय जादों। मास्क गानना आरो समाज आन्थाइखौ मानिनानै हलि गेलेनो नांगोन। जानाय लोंनाय मुवाखौ राननायाव सांग्रां जानो बिथोन। हलिनि मुङाव जेबो रोखोमनि हाबाफारि खुंफुंनो मोननाय नङा। हानायमानि नखरनि सोद्रोमाफोरजों न'आवनो हलि गेलेनो थाखाय बिथोन। नैथियाव दङ गसाइगावआव फिन लाख रां बोखांदों। फिन गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय ग्राहामपुराव दिनै एस.एस.टी दोलोनि नायबिजिरनायाव गंसे गारिनिफ्राय खमैबो 7,50,000 रां बोखांनो हायो। मोनसे प्रेस रिलिजनि गेजेरजों गसाइगाव बिसायख'थि बिबानगिरि मिडिया आरो एम.सि.सि खोन्दोनि नडेल बिबानगिरिया मिथिहोयोदि मोनथाम खोलोबआव खुंफुंजानो गोनां बिधान सभा बिसायख'थिनि सान फोसावनायनि उनावनो नांगौ बादियै फोरमानलाइ गैयाजासे 50,000नि बांसिन रां लांनाया आयेन बेरेखा होननानै फोरमायनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि बे बोखांनाय रांखौ बिगोमाया नांगौ बादियै फोरमानलाइ होनो हायोब्ला फिन गथायना होनाय जागोन होननानैबो फोरमायो प्रेस रिलिजनि गेजेरजों। थामथियाव दङ बारग' एन.डि.एफ.बि मिथुन ब्रह्मआ गोब्राब बेरामजों गाग्लोबजाना दं। बाक्सा जिल्ला सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय लावखाथा गामिनि बारग' एन.डि.एफ.बि मिथुन ब्रह्म बिथाङा मेगननि बेराम एबा मेगन गाज्रि जानानै गोग्लैना दं। खौरां बिजोंनि गेजेरजों मिथुन ब्रह्म बिथाङा फोरमायनाय बादिब्ला 3 बोसोरसो जाबाय बिथांनि मेगन गाज्रि जानाया आरो बिथाङा मेगन गाज्रि जानायखौ नायजानो गोदान सरकारनो अनसुंथाइ बिदों। 4 बोसोरसो आगोल न'आव फैनानै गोरिब बिमा बिफाखौ हेफाजाब होनो होनना ओंखारबोना खामानि मावनायाव मेगन खाथियाव अन्थाइ नांना मेगनाव दुखु मोनो आरो लासैनो नोरजिया जालाङो। एन.डि.एफ.बि निफ्राय बिमा बिफाखौ हेफाजाब होनो होननानै फैदोंमोनब्लाबो सिं सिं एन.डि.एफ.बि आव आखाइ फोलावना दंमोन होननानै फोरमायदों। 4थियाव दङ बिस्वजित दैमारिया बुंदों हाग्रामाया गावनि हायाव हाल जुरिया, मालायनि हायाव मोसौ हगारबाय थायो। बड'लेण्ड सोमावसारारि बारग' मावथि आफाद फेरगावनि सिङाव थानाय पानेरि बियाबाव दिनै बिस्वजित दैमारिनि जानानै मोनसे साइकेलजों हानजा सुरनाय हाबाफारि बानजायो। बे साइकेल रेलिखौ फिता हास'नानै बिस्वजित दैमारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियोदि हाग्रामाया बिस्वजित दैमारिखौ फेजेननायावल' मुखुब दंसै। थिग बेफोरबादिनो मालायनि हायाव मालायनि मायाव सानफ्रोमबो मोसौ हगारबाय थायो। नाथाय बिथाङा गावनि हायाव गावनि फोथाराव हाल जुरिया। नखर गंसेया मा जालांगोन जोबनायनि लामायाव एबा राननायनि लामायाव। थिग बेफोरबादिनो जोबथारनायाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बि.पि.एफ दोलोआबो जोबनायनि लामायावसै होनना बुंथिदों पानेरि बियाबनि बिजाथि बिस्वजित दैमारि बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।